मिथिनाय बायदिब्लाथ' हंलानि न'आ बेवहायनो होननानै मिथिनानै मोनदों। न'आथ' मोजाङानो। बिदि मोजां नुनायखायनो अमा राजाया गावनि बिनानावखौ थाबनो हरथारबाय आरो लाजि गैयै अमा राजाया। हंला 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 दाउसो देलाय दाउदै नोंजों खोथा गैया आंहा हंलाजोंसो खोथा दङ। बोरै हंलाया लेखा फरायगासिनो बियो दा रावजोंबो रायलाया। मा बालनि रायलाया दाउसो देलाय फैदों होननानै बुं होमबानो रायलायगोन बियो। आं मालाय लेखा फरायनायखौ डिस्टार्ब खालामा। हाजारखि बारहुंखा बांग्रिं फैया मानो आं लेखा फरायबाय थाबा आंखौ डिस्टार्ब खालामनाङा होननानै बुंखादों। बेनिखायनो आं हंलाखौ लिंहैया। अरजाया ओरैनोबाबो नोंजों आंहा खोथा गैखाया। आंहा हंलाजोंसो दं। मा बुंनो फैलायखो बियो हंलाखौ? जों सानैनि हाबाखौसो केन्सेल खालामना होसिगोन नामा बियो? आं बिदि जाहोआ। ओरैनोबा हंलानि न'आव रावबो गैया। आं हारसिं थानानै मोजां मोनदों। बेनिखायनो आंनो हंलाखौनो नांगौ। हंला नों मानो दाउदैखौ लाबोखो? नोंथ' दंफाखौसो गोसो थोबायमोन नङा होमबा? मानो बेफोरबायदि खालामखो नोङो? नोंथ' दाउदैखौ मोजाङै सिनायाना। नों माबोरै दाउदैखौ हाबा खालामनो सानखो? हंला बदतमिज मानो आंजों रायलायाखै? नोङो रायलायनानै बायो होनदोंना? आंनावबो खायदा बोराय दङ मिथिबायना? हेलौ हंला नों मानो दाउदैखौ हाबा खालामखो दे? नोंथ' दंफाखौसो लानो गोनांमोन ना? दंफावा आंजों हाबा जाया होनबाय थायो। आंहा फारसेथिंजाय फोलेर बांहोनांगौ बिश्व जुद्ध जायैनि सिगां। बेनिखायनो आङो दाउदैखौनो लानानै फैबाय। आरो आंनाव जेबो दासोंसै। आं बिजि बाय। बाला इन्डिया पाकिस्तान जुद्ध नांसिगोनखाय नों थाब हाबा खालामनो नागिरबाय आरो। साननायाथ' बारा गाज्रि नङा नोंना मोजाङानो। नाथाय दाउदैजों संसार जानो हायाबा उनाव आंखौ दुसिनाङा। आरो मोनसे खोथा जरा एपखौ रेटिं होबानो जाबाय मिथिबाय? अब्लानो आंनो जेबो नांला। अके बाय। हौवाखौथ' मोजांखौनो मोनबाय नोङो। दंफावनि खाफालखौ सेनानै लाबायना नोङो। आं सेयाखै दे आदायासो हरदों। माथो बुंबावनो आरो नों दाउ अमा राजानि खोथाखौलाय। जायखिजाया जरा एपआव हंलाजों नोंजों फट' साफायनानै होबानो जाबाय मिथिबाय? रेटिंनि थाखाय जाहाथे आंनि जरा एपखौ बयबो इउज खालामो। जागोन दे ओमफ्राय जोंनि हाबायाव फैनो दाबाव। नै दरखार नोंसिनि हाबायाव फैनो मोनैनि गेब गेब गाबदों आं। हाबायाव लिंहरनायखौ बिदि बुंनो मोना। जों सानैनि हाबायाव फैनानै जोंखौ बोर होनानै गालां दे। नै बालावबो नोंसोरनि हाबायाव फैया आरो आं बोरबो होफैया। माबायदि मानसि बियो? हाबायाव लिंहरनायखौबो बिदि बुंलायो। देनां गावनि फिसाजोनि हाबायाव रावबो फैयाबासो मिथिगोन दा। न'खौ सोरगिदिं खेबसे गिदिंनानै नायनि आं। माथो जेरावबो मोजां मोजां बुस्थु दंथारो। बे आदाया आंनि थाखाय मोजां न'खौनो नायनानै होबाय दे। थेंकिउ आदा अमा राजा। सनथला मा सानहाबाय थादों? जेबो सानाखैलै। बुंलाय मा सानदों? बे दखाननि लनखौनो सानदोंलै आङो। लनखौ फुजायजोबनो माला हागोन होननानै। बेथ' थिगानो दे। आरो माबाफोर जादों नामा? माथो बोरैबा नुथारदों नोंखौलाय? जानो माने क्लिअपेट्राया आंखौ लोगो हमदोंमोन। क्लिअपेट्रा बे थफिराम बिमाया? औ। माबाफोर बुंलायबाय नामा नोंखौ? हाफांनि फिसाजोजों गावनि फिसालाजों आसाम सोलायसिगोननो। नंगौ नामा? औ बेखौनो जोंहानि जोंलारिखौ गोजानाव थानो होदों आरो। आं बुंदों जोंहानि जोंलारिखौ दाय होनानै जायाना। नोंसा फिसालाखौबो बुंनांगोन होननानै। सन्थला आंबो जोंहानि आइ जोंलारिखौ नोजोर होखुमागासिनो। हारसिंनो गाबखोमायो। हारसिंनो दुखु जागोमालाबायो। आरो लोगो लोगोनो स्ट्रं जाफिननानै खामानिखौ मावो। गावनि दुखुखौ रावनोबो खोन्थाया। गावनो हारसिंनो लाजोबखायो। समजों लोगोसे मानसियाबो बांद्राय बुजिना जालांबाय। गोदो एसे उन्दैयाव थङालि बाङालिबाबो दाना बिदि नंथारला मानसिया। बेनोथ' सिख्लाफोरालाय गोसो थोलायनाय थाखायो। बादा होनोबो हाखाया जोंहा मोनथायबो गैखाया बेफोरखौ बादा होनो। अब्लाबो खैफोदाव गोलैजानो बायोना। दाथ' क्लिअपेट्राया धमकी होनाय बायदिसो होदों। मा धमकी होलायथारदों? औ बेनिखायनो आइजों लारिजों आं डाइरेक्ट रायलायनोथ' हाला। नोंनो रायलायदो नों बिमाना। मा गोसो थोलाय ना मायो सोंनानै लाबानो जाबाय। जुदि गोसो थोलायोबालाय माथो खालामनो? माथो खालामनो जों बिमा बिफाया? गावनि फिसाजोनि थाखाय गावनि फिसा
फिसाफोरनि थाखाय जि मोजां बेखौ खालामगोनब्रा। औ आंबो बादोंहाय बिनि गोसोखौ सेफायनानै होनो। मालाय गावनो मोजां गाज्रिखौ बुजिजोबखाथारो। होमबालाय माथो जों बिजों सापर्ट खालामबाय थागोन फिसाजोनि मोजांनि थाखाय, नङा होमबा? ओमफ्राय क्लिअपेट्राया मा होनबावदों? गावथारनो ओंखारदों। गावथारनो ओंखारदों? औ माहाजोनफोरालाय आरो सिगिनायानो बारा। बेफोर खोथाखौ आइजोंलारिनो खोन्थानाङा दै। जायखिजाया नोङो मोजाङै बुंबानो जाबाय। माब्रै हरनांगौ जाखो बेबायदिमोन न'खरावलाय? जुदि जोंखौनो गावथारलायनो ओंखारोबा आरो आंनि फिसाजोआ बे न'खराव बिहामजो जाहैनांगौबा माथो थैनानैसो थाहैनांगोन। आं हराहाय, आं जोंलारिखौ मोजाङैनो बुजायगोन। अब्लाबो आं हरा। आंनि फिसाजोआ जुदि माबाफोर दुखु मोननांगौबा खहा जानांगौबा आङो थांनानै थानो हानाय नङा। बेनिखायनो आइजोंलारिखौ आं मोजाङैनो बुजायगोन। दाहाय बियो दखाननिफ्राय फैबा आरो नों बुंदोंना जोंलारि फिसानि थाखाय जेखौबो सापर्ट खालामगोन होननानै। गैया, बेफोरबायदि सापर्टखौ मानो नांगौ? जाय न'खराव दावराव दावसि गावलु गावलालुजोंल' सिगियोबा दाबायदियाव बोरैबा थाङा थांफ्लांबा थांबाबो आंनि फिसाजोआ गोजोनै थाहैनो सुखुनाय नंखाया। बेनिखायनो आं आंनि फिसाजोखौ मालाबाबो हाबा हरा। नांगौबा एन्टनिय'खौ दालाथों बियो। जागोन दे, मोजाङै बुजायबानो जाबाय। आं थांनोसै दखानाव। आं थाबैनो थिनहरगोन दिनै जोंलारिखौ। जागोन दे, नों गाबनाङा दे। आं जे जाबाय आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि मालाबाबो जाहोआ। गोदो आं अमा राजानि थाखाय इसेबां गाबबाय। आं आंनि फिसाजोखौ बेबायदि रिपिट खालामहोआ। जेब्ला सैथो मोजां मोननायखौ मोनाबा मानसिया माबायदि दुखु मोनो बेखौ आंसो मिथिगौ। समजों लोगोसे दिनै आं बावजोब्बाय। नाथाय आंनि फिसाजोखौ आं बेबायदि आलाय सिलाय नुबा आं थांनानै थानो हानाय नङा। बेनिखायनो खैफोदा फैयैनि सिगांनो आं एन्टनिय'जों रायलायनो होला बेखौ। जियानो जाया मानो आं आंनि फिसाजोखौ माब्लाबाबो खैफोदाव खोख्लैया। गोनां जायोबा आङो मोजां मोनलायनायनिनो सुथुर जागोन। अब्लाबो आङो आंनि जोंलारिखौ खैफोदाव मालाबाबो खोलैनो हाया। आं जि दुखु मोनबाय बेबायदि दुखुखौ आं जोंलारिखौ मोनहोआ मालाबाबो। मालाबाबो। नांगौबा आंनावनो पाप नांथों। अब्लाबो जोंलारिनि मोजां मोननायखौ जाफुंहोआ आङो। बेबो एन्टनिय'जोंबा। आबै, आं आइखौ लोगो हमनो थांनि। थांबानो जाबाय दे। नाथाय मोनसे खोथा, नोंसा आइया जेखौ बुङो बेखौ लानाङा। मानो होनोब्ला नोंनि हाबाया एन्टनिय'जोंनो जानांगोन, मिथिबाय? अब्लासो आं नोमाखौ बे न'आव लाबोगोन। जागोन दे आबै। आबै, नों आइखौल' थाबैनो बे न'आव लाबोदो। जागोन दे फावगालि फिसौ, आं थाबैनो लायगोन। थेंक इउ आबै। बे जोंलारि फिसौआसो माला बुजिगोन। खालि बिमाखौल'। ओजों बिमाया जेबो जेरावबो उदाया। थाबैनो नारजि बुदांनि थाखाय हिनजाव गदाय नागिराबा जानाय नंला। आयौ, न' उनथिंजायबो माथो मोजां बिबार बारि दंबावो। मा एसे मोजां साजायदों बे बबायालाय? आयौ, जोंहानि न'आवनो बिदि गैबावा। मालाय बबाया हारसिं इसेबां मोजां साजायदों। आइयाबो उन्दुनानै थानो मोजांथार जाथारदों माथो। बेवहायनो उन्दुनानै मबाइल लेजेन्ड गेलेबाय थानोसै आं। बे बबायाथ' ओरैनोबाबो आंखौ जेबो होनखानाय नंखाया। मा एसे मोजां सोरगोफुरियाव मोनफैखो आंलाय। हौवायाबो बबा जेबोखौनो बुङा, खामानि मावनोबो थिना। दिनै सानसेल'खायसो बिदि बोसादों नामा? उनावहाय गोजाम जाबा आंखौ थिनगोन नामा? हे बबा मानसियालाय बहा थिननो? आरो हौवानो ओंखाम संनानै जाहोआबा हौवायाबो आंखौ अनगोन ना अना? बेनिखायनो ओंखाम ओंख्रि संनो सोलोंनांसिगोन। एमाव राजाखौनो लिंहरनोसै आं। हेलौ एमाव राजा। मालाय बबे? एमाव राजा, मा खालामदों नों? मा खालामनोब्रा, दुखुथिया जिउ साहा फुदुंनानै लोंगासिनो। आइबो गैयाना। आफाया आइखौ लायनो थांदों खोमा। आंबो आबैमोनाव थांनि र' ओंखाम बोथिसे स्राय जानानै फैनोसै। ओमफ्राय बबाया मा खबर नोंना? बबाया? माथो बुंबावनो, बबानि माथोआ बिराद दामिथार। दसेल' रायलायनानै दोनबाय, बिनिफ्राय रायलायासै मालाय फरायगासिनो। बेनिखायनो आं न'खौ नायथिं नायथा बाहेरायावनो उन्दुगासिनो आं। हा? बाहेरायाव उन्दुदों? हाग्राजों बानायनाय सिथ्लायाव उन्दुदों। आइला जामाइला। एसे मानसिया टिकटक थादोब्रा नै। नों दिनै सानसेल'सो जादों, सानसेयानो जाबावाखै। मा जेरावबो उन्दुग्लांलाबायना थानायब्रा। हौवानो माबा माबि संनानै जाहोदोब्रा। नोंनि टेलेन्टखौ देखायदो। नङाबा बबाया नोंखौ अननाय नङाना। बेनिखायनोथ' नों बेवहाय फैनानै आंखौ ओंखाम ओंख्रि संनो फोरोंफैलाय। लाथिंसिं लाजियासैना नों आनै? आंसो ओंखाम ओंख्रि संनो फोरोंहैनांगौ नोंखौ, हा? आंसो? बिमानैनो आंसो फोरोंहैनांगौ जाहैबाय। लाजिदों लाजिनायालाय, अब्लाबो नों फोरोंफैदो आरो। नों आंखौ फोरोंनो लिंहराखै माथो, नों आंखौ रुवाथि बानायनोसो लिंहरदों। बिदि नङाना, अननानै फैदो। साननैल' थाफै नों, साननै। हाबाया जोबखांबानो थांफिननो हागोन। आच्छा
साबार थाइबानि माला हाबाया समफोर होननानै बुंदों हाबानि एरेन्जमेन्टखौ खालामजोबखाबाय होननानै बुंदों बबाया आंनोथ' जेबोखौनो खोन्थायाखै बेनिखायनो सिरि बिथिं बेरायलाय बैथिं बेरायलाय मबाइल गेलेलाय दसे फेसबुक नायलाय नायगासिनो एकदम फाग्लि जागोनलै आरो फाग्लि बेबायदि हौवाजों रायलायजायाबा माथो खालामनो आंहा मबाइल नायनो मोनबानो जाबाय नोंबो बारा थिग नंखायाना खरा थिगानो जागोनलै बबा हौवा मोननाया फैदो आंखौ ओंखाम ओंख्रि संनायाव हेफाजाब होदो आं थांला गोथाव बुंनानै लिंहरबाबो थांथारालां आं आइखौ लिंहरनोसै बाय बाय अके गुड नाइट हे गथ'आ मा एसे दुस्थ'हाय गुडनाइटसो होनहरबावबाय दा मा खालामबावनांगौ दे बे बबायाबा मा जानानै मोजां मोनो आं मा मिथिगौ बुक्कासिनो दुबसो बुहैगारगोन नामा आं दानो नङाबा एमाव राजा बुंनाय बायदि बिनि आसि बिमाखौ सेख्रेबजोबनानै देख्रुबजोबबा मा जागोन होमबासो बियो आंजों रायलायगोन आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा मा आंजालु नांगौ नामा आंनि जानो गोनां हौवा बबा बायदिसो नुबाय माथो बबायानो मानसियालाय मोदाय नांदेरनायसो नामासो मा सिरि खाब्ला खुब्लि आथिंनि आगानबो गैया माबो गैया खाब्ला नुजाफैयो मा साइसनि मानसि जागोन बेलाय आंखौ निमाहा हो आं नोंखौ बबा होनफ्लांबाय आंखौ देथारनाङा दे माथो आंखौ देथारासै बेलाय आंलाय सानदोंमोन आंखौ देथारसिगोन होननानै ओरैनो मानसिफोरा बुङो सिरि गपस थाबाय थानाय मानसिफोरनि रागाया डेन्जार जायो होननानै बेखौनो आंखौसो देथारनो नागिरदों होननानै सानदों बहा थांदों बे बबाया आंबो खिथु थांफानि र' सोंबाबोथ' खोन्थानाय नंखाया बेनिखायनो गाव हारसिं नायना लानायानो मोजां वाव माथो मैगं बारिबो दङ मैगं थाइगंखौबो गावनो बानायोना नोङो मैगंनि बारिबो दङ बिबारनि बागानबो दङ न'खौबो साफा खालामनानै दोनो हारसिंनो मावजोबो नामा आयु आदाया मा एसे मोजां हौवा नागिरनानै होखो आंनो आदा एमाव राजानो फन हरनानै थेंकिउ बावहरनोसै आं हेलौ आदा थेंकिउ सो माच आदा मानि थाखायलै एसेबां मोजां हौवा नागिरना होनायनि थाखाय आरे नों दा अमा राजाया जानला मानला हौवा नागिराब्रा बिनानावनि थाखाय नैबे अमा राजाया साबसिननिफ्राय हामसिन बलेथ' बेस्टनिख्रुइबो बेस्ट नागिरनानै होदोंब्रा बेनिखायनो रुजु रुमु रायजो जा आरो दिनै सानसेयानो जाबावाखै दानो एसेबां खुसि जानाङा मानसिया बादुलि जानाङा हौवानि थिननाय मथे खामानिखौबो एसे मावहोलां आरो बांद्राय मबाइलाव गेम गेलेनाया गारनोबा गार आङो गाबोन समफोर फैनो हागौ माथो आदा समफोर हाबाया जागोन बालाय होमबालाय आं समफोर थांनोसै हाबानि आखाइ हमना होनो आया फैया आरो आइखौबो लानानै थांगोन आंबो थांगोन ब्रा आं नै मोनसे जायगायावसो दंफैयो मा जायगायाव दंहैयो आदा बबे जायगायाव बेफोरखौ सोंबाय थाथ'नांला आं जेराव मेरावनो दङ दे बाखि आं समफोर मोनहैगोन दे आदा बे बबाया ना आरो नोंबो बबा होनलायबाय बे बबाया आंजों रायलाया आदा रायलायिखौ एसे बोरैबा मोनदों खिन्थु मानसिया जि खामानि मावो मैगं थाइगंबो गायनानै लायो नङाबा बिबार बारि गोजा नङाबा मोजांथार ए हुइना बाद लानजाय थेमफात फात थांनांदां थोरसि लथाबो सुनो दङ खोमा सुइथां नायनानै आलाय थोरसि लथाखौ गावनो जानानै सुखांबाय हा नों मा मावगोन होमबालाय आं खामानिखौनो नागिरना मोनाखै ओरैनो बा मावनोनो बायो बाबा गवालै जाम्बि अरलि थांनांदां सुनाय थोरसिखौनो सुइथां सिथ्लाबो सिबिथां थांनांदां जागोन दे आदा साला आंखौ जानला मानला हौवा नायनानै हरबा सानदों बियो आं मोजां मानसिखौ नायनानै हरो गाज्रि मानसिखौ हरा आङो दा बुरबक नेवलायालाय मा दाबो फैयालै मा एसे गोबाव खालामखो बेलाय इनफरमेसनखौलाय दिनै लाबोदोंना लाबोखै बे बुरबेगा जियानो जादोला बिखुनजोनि न'आव लानानै थांफानोसै आं नेवलाखौ नुबा आंखौ बारा रायनाय नङा बियो होमबासो आं हांग्रिमोनदिखौ लानानै फैनो हागोन हा बेनिखायनो नेवलाखौ लानानै थांफानोसै फावालि ओंखामफोरखौलाय मोजाङै जादोंना जायाखै ओमफ्राय ओंखामखौलाय सोर संदों मालाबा आबैया संफायो बांसिनानो आंजों बाजै गोदानजों सङो आबैया ओंखाम संबाय थारदों औ संदों मोजांनि बाथ्रा दे आयै नों न'आव माया फैगोन नोंसा नोम्बाया जेब्लासिम लांफैया अब्लासिम थाङा आङो होनदों नोम्बाया आंखौ लांफैगोन ना लांफैयानो साननैसोनि उनाव लायगोन होननानै बुंदों नोम्बाय लांफैबासो थांगोन आं ओमफ्राय नै नोंखौ लिंहरनायनि जाहोनानो जाबाय एन्टनिय'जों आसाम सोनानै होसिगोन बालाय नोंखौ औ आयै आबैया नारसिनगासिनो दङ नामा नोंखौ एन्टनिय'जों हाबा होनो हाबा नङा आयै आसामल' सोनानै दोननो ओंखारदों ओमफ्राय नोंलाय माथो सानदों आंहायनो सैथो बाथ्राखौथ' खोन्थानो हानाय नंला आबैयाथ' आइखौ एन्टनिय'जों आसाम सोलायबासो लायगोन होननानै बुंदों बेनिखायनो आं जेबो खोन्थाथ'ला आइनो उनाव लासैनो खोन्थागोन मा जाखो मा सिरि थाखो आबैयाथ' नारसिनाखै एन्टनिय'जों आसाम सोमानोसै होमबा नोङो एन्टनिय'लाय माबायदि मानसियालाय आखल आखुफोरा मोजांखौनो रायलायो आयै ओरैनोथ' गाज्रि नङा होमबा नोङो बेजोंनो आसाम सोलायमारनोसै औ आयै जागोन दे एन्टनिय'खौबो रायलायनो लिंहरखादों एन्टनिय'खौबो लिंहरदों आं नोंनि बिमा जानानै नोंनि आबैनि आखायाव हेगारजोबनो हागोन नामा नोंनि दायित्वखौ आं नोंनि बिमासो हाफांसो नोंसा नोमाया हाफां मिथिबाय गासिखौबो थाल लाजोबखायो एन्टनिय' जिराय फावालि नों दसे बैयाव जिरायहैथ'लाय जागोन दे हाय एन्टनिय' हेलौ
एन्टनिय' जिराय। थेंक इउ। जेबो नङा दे। बेनिफ्राय मा खबर? मोजाङानो मादै, नोंहालाय? आंबो मोजाङैनो दङ। आच्छा एन्टनिय', नोंथ' फावगालिजों लोगो मोनलायखाबाय नङा होमबा? औ मादै। फावगालिनि सोमोन्दै मोनथाम सोदोबजों डिसक्राइब खालामना खोन्थालाय। फावगालिया माबायदि? अनसुलि, समायना आरो गियानि। गुड, मोजांखौनो बुंबाय नों। आंनि फिसाजोआ समायनाजों लोगोसे गुनि, गियानि आरो अनसुलिबो। दा आंनि फावगालिजों नोंजों आसाम सोलायहोनो नागिरदों नङा होमबा? औ मादै। आंथ' जुलियालागै थांथ'वाखै र', दाथ' आसामल'सो सोनानै दोनगोन नङा होमबा? मा, नों आंनि फिसाजोखौ हाबा खालामनो राजिमार ना? हा? जुदि आंनि फिसाजोखौ हाबा खालामनो राजिबा, आंनि फिसाजोजों जुदि नोंहा आसाम सोलायोबा, अब्ला मा मा खोथायाव थाल लानांगोन बेखौबो थाल लाखा। जाहाथे आंनि फिसाजो फावगालिया जेबो दुखु मोना। मानो होनोब्ला आंनो फावगालिखौ दुखु होआखै। गावनि गोरोन्थि मावनायाव साजा होनाया बे बेलेग बाथ्रा। ओरैनो आङो गावनि खुसिनि थाखाय आङो नारसिननानै मालाबाबो फिसाफोरखौ दुखु होआखै। बेनिखायनो नोंहाबो मोन्थाय गैया फावगालिखौ दुखु होनो। जुदि फावगालिखौ गोसो होनानै एक्सेप्ट खालामनो हाया, दानो मोजाङै बुंखा, जाहाथे उनाव जेबो प्रब्लेम जाया। आइ एम सरि मादै। आं जोंलारिनि न'खरखौ बासायनो थाखाय नों दिनै थगायनांगोन। आइया जेखौ थिनो बेखौनो मावगोन आं। हा? नोंहा जेबो राय गैया होमबा? बिमाया जेखौ थिनो बेखौनो लागोन नोङो? बिमाया दैयाव बारजुम होनबानो बारजुमगोन नोङो? अराव बारजुम होनबानो बारजुमगोन नों? मानो होनोब्ला आं आइखौ रिसपेक्ट होयो। मोजांनि बाथ्रा बिमाखौ रिसपेक्ट होनाया, नाथाय बिमाखौ रिसपेक्ट होनायावनो आंनि फिसाजोखौ अननो दाबाव। बिदि जाया मादै। आंथ' नोंसोर सानैनि पार्सनेल लाइफआव जेबोथ' बुंनो हाया। आं बिमासो। बिमाबानो फिसाफोरा बिमा बिफानि सम्पति जाया, बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। बेनिखायनो फावगालिनि जानानै बुंनोसै आं। फावगालिया जोबोद मोजां मानसि, जोबोद माहि गुरै आखुनि। रावनिबो खोथा दानगारनो हाया बियो, जाय जेखौ थिनो बेखौनो मावो। बेनिखायनो आंनि फिसाजोनि गोसोजों मालाबाबो दा गेलेखा। जागोन दे। अब्ला आं मालाय माथो बुंबावनो। आसाम सोनाय दिनाथ' सफैगासिनो, बेनिखायनो आङो खोथाफोरखौ क्लियार बुंखाबाय आरो। माबाफोर डाउट दंबा, माबाफोर इसु दङबा आंनि सिगाङाव बुंनानै लाबानो जाबाय। जेबो डाउट गैया मादै। अके, मोजांनि बाथ्रा बिदिबालाय। जोंलारि आइ, ओजों फैलाय। औ आइ, आंथ' बारा जेबो बुंला। दाथ' नोंसोर सानैनिफ्राय रायलायनानै मिथि मोनबाय नोंसोर सानैबो हाबानि थाखाय रेडि। माने आसाम सोनो थाखाय। नोंसोर जेराव खुसि दङ बेवहायनो आंबो दंफायो। आंनि बोरा अराय थागोन, मिथिबाय? आं थांनोसै, नोंसोर रायलायबानो जाबाय दसे। जागोन दे आयै। एन्टनिय', नोंहा माबाफोर खामानि दङमोन नामा? गैथ'आ। जों आइया माबाफोर गोरा रावै बुंदोंब्ला प्लिज आइखौ निमाहा हो। जेबो बुङाखै नोंसा आइया, मोजांखौनो बुंदों। नोंनि मोजांखौ बयबो हास्थायगोन। आंबो हास्थायो नोंनि मोजांखौ फावगालि। थेंक इउ एन्टनिय' आंनि बागै साननायनि थाखाय। एन्टनिय', जों सानैबो बिमाफोरनि थाखायसो आसाम सोनो नागिरदों नङा होमबा? नोंबो नोंसा आइनि थाखायसो, आरो आंबो जों आइनि थाखाय। ओरैनोथ' आबैयासो बांसिन गोसो होदों जों सानैनि रिलेशनशिपखौ बानायना होनो थाखाय। नाथाय आं आइनि थाखाय खालामगोन गासैखौबो। नों मा सानो? माथो बुंबावनो, न'खरनिफ्राय देरसिनथ' जेबो जानो हाया। फावगालि, नोंनोबोथ' आं सैथो बाथ्राखौ खोन्थानो हाला। आं नोंखौ नङा, आं जोंलारिखौसो गोसो थोयो होनना। जुलिखौ नोंजों नङा, आं जुलिखौ जोंलारिजोंसो सुजुदों होनना। मा रावै बुंगोन आं नोंनो? जेब्ला समफोरा गोरोबगोन, अब्ला आं नोंनो मोजाङैनो मोजां बेखेवनानै होगोन। बै समाव नों आंनो मा साजा होयो, आं गासैखौबो लाजोबगोन जोंलारिनि थाखाय। जेबो अर्डार खालामाखै नामा नोंसोरो? बावदोंसो। र' आं अर्डार खालामनि। मा जानो बुं। आङो जेबो जाया, कल कफिल' लोंगोन। अके। मानसियाथ' जोबोद मोजां एन्टनिय'आ। दाबायदियाव जुदि आं एन्टनिय'खौ गोसो थोयो, मा एन्टनिय'आ आंखौबो गोसो थोफिनगोन ना? बेनि फिननायखौथ' आं मिथिया। फावगालि, फावगालि। सरि, आं खोनायाखैमोन। माखौ सानहाबखो? जेबो सानाखै। जों सानैजों आसाम सोलायसिगोन नालाय, बेखौनो साननानै एसे कनफिउज जादोंमोन आं। आच्छा, आं कल्ड कफिखौ अर्डार खालामबाय। थेंक इउ एन्टनिय'। आच्छा, ओरैनो मा मा जानानै मोजां मोनो नों? मानो? मोनथिनानै थानाया मोजां ना? मालाबाफोर बहाबाफोर थाङोबा अर्डार खालामनो मोजां जानायनि। आंना जेबो स्पेशेलथ' गैया, जेखौ मोनो बेखौनो जायो। आं बायदिसो होमबा नोंबो? औ। आच्छा, मोजांनि बाथ्रा। हांग्रे हांग्रे सना बेदर अरलु अरला खालामगासिनो दङ नामाब्रा सिङावलाय? जानो लुगैबायलै आंबा। र' थैज' आंनो जासिबासो नोंबो मोनजाफागोन, मिथिबाय? अके बस। सोर नोंलाय? आंनि मुङानो जाबाय मुस्रि अमा राजा, बयनिबो खर'आव गाखोग्रा आरो बयनिबो भाजा, बिखुनजो गावरिमानि बिजामादै, ओमफ्राय हांग्रिमोनदिनि हौवा, हामिनि बिगुमै, खन्थलानि बिसालथे। खुसि मोनफैदों बेवहाय, खुसि मोनदों? मालायफ्रा दावहा नांनो थांबाय, नोंहाबो थांदो। एमएलए मानसियालाय मा मोनफैदों बेवहायलाय? एमएलएफ्रा दावहा नाङाब्रा, दावहाखौ राजाफ्रा नाङा ना, सान्थ्रिफोरासो नाङो। नोंहाबो थां, नों दाबो एमएलए जायाखै। एसे इन्डिया पाकिस्तान दावहा नांनायाव एसे हेफाजाब होयो थां। एसेबां रागा जोंबायना नों? एसेबां रागा जोंबाय? न'आव थौदोथ', न'आव रावबो गैला, मानसि सासे खम जाबाय दिनै।
जालायखो सोर गोमालायखो दाउदैखौ माने हंलानो हरबाय आं मा होनखो औ हंलानो हरबाय आं दिनै आयै नंगौना नङासै नङा जानांगौ जाखोब्रा गावनि बिनानावखौ बिदि थगायफैनो हामो नामा हंलाया मोजां मानसि नालाय हरबाय आं आयौ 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 माबायदि मानसिनो हरखोहाय नोंलाय आयला आयला जामायला आफा बा आंखौबा गारबोलायनानै बे दांदुलाखौसो लाबोलायदों आरो दांदुला बेनि नामा दांदुला नङा नेवलासो नेवला नों मानसिया मा उल्टां फुल्टां होनग्रा जाखोब्रा बिमायखौबो बबा बबासो लिङो बबा मानसि नालाय बबा होनाबा आदाया आनैखौ सोरबा बबानो हरबाय नंमारगौसो ओमफ्राय बबानोसो हरबाय आयै माबायदि बबा मानसिनो हरखो माने रायलायनो गोरों बबालै आयै बिराद रायलायनो बायो मानसिया मा रायलायनो बानाय मानसि थानांगौ जाखो बुहुमाव खि सोरबा बिदि मानसि थायो बे मानसिया रायलायनो बासोगारो ओमफ्राय आं आनैखौ दोननानै फैबाय आरोना न'आबो बिराद मोजां न'आव रावबो गैया बबायाल' हारसिं थायो सरि आमायाल' हारसिं थायो आं सानसे गैयावनो जात खालामबाय आरोना नोङो माबायदि बिनानावखौ मोजां गिदिर हाबा खालामनानै हरनो नागारै मानो बेफोरबायदि हरखुमानांगौ नोंलाय दावहा जासिगोनखाय हरखाबायब्रा आङो दावहाजों मा सोमोन्दोहाय बिनानावखौ बेफोरबायदि हरो फैसा बाथि खरस थांगोन ना ओरैनोबा आंहा इलेक्सना सफैगासिनो दङ बेनिखायनो फैसाफोरखौ बुथुमनांगौ एसे मोजां मोजां मानसिफोरखौ आखायाव लानांगौब्रा दा जोंना हंलाया रायथाइगिरि मानसि ना बेनिखायनो बेफोरबायदि मानसिबो नांगौ गावनि थाखायनो बिनानावखौबो फानहरबाय बियो लाजि गैयिया तात फानलाबाय नामा मालाय आमाय गोदाननो गारिखौ हरबाय आफाया गारि गोजाया बिदिसो होमबा आं गैयावनो मालाबानो हरखुमाबाय आरो आयै मालाय न'आ मोजांलै जेबो टेनसन खालामनाङा नोङो ओमफ्राय मानसिया रायलायैयासो एसे बोरैबा आरोना बे बादुला रायलायनो बासोयो मेसेज खालामल' रायलायो आयौ बिदिबो मानसि थायो ओमफ्राय देनां आं रायलायनोबालाय बोरै रायलायनांगौ जाखो आंथ' मेसेजबो लिरनो रोङा बे फाग्लाखौ टिउसन मास्टार नागिर होननानै बुंबाबो मानियासै आच्छा बारु थाइबानि लारु दिनै नों न'आव आंजों थौफादो होमबानो टिउसन नागिरनानै होगोन आं नोंनो माने टिउसन मास्टार आइलै थुदो आबे एकदमबारे थिग नङा मानसिया नों गैयाबा न'आनो खालि जाथारोलै दाथ' आनैबो गैया गाबबाय थानो ओंखारगोन ना बेनिखायनो नोंखौ गोसोखांनानै आं रांथेंथें जालायबाय नोंनि आखाइनि ओंखाम संनाय मोनजायाबा आंना गेस्ट्रिक जानानै बिराद माबा माबि जालांसिगोन मानसिया बेनिखायनो थुदो नुबाय बिमा गैयाबा मा जायो हिनजाव मानसि न'खराव थायाबा मा जायो हिनजाव मानसि न'खराव गाहेला थायाबा ओंखामबो मोजां मोनजाया ओंख्रिबो मोजां मोनजाया दा बेखौनो हिनजाव मानसिया न'आव थानानै मा खालामो होननानै बुङो ना हिनजाव मानसिखौ नायनो बायो हिनजाव मानसि गैयाबानो जेबो जाया ओले हांगै सना नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि फिथर हागाद नोंनो आंनि आमाय थुख्लु नोंनो आंनि गासैबो नोंनो आंनि बरफनि बिबार नोंनो आंनि थुलुंसिनि दै थौदो न'आव आरो बेवाइफोर थबसेखौबो लाफादो दरखार गैया नोंनि बे गुन्दा आखलाव आं रावखौबो लाफाया मानसिफोर दं खोनागोन खोनाथों आं दख'ना गानैनि आफा आंनि थाखायसो आया न'आव थांनो ओंखारबायलै नों हारसिं लांफैनोबा मोननाय नङामोन जेबो नङा दे बिखुनजोखौ एसे जंखायना फैनि आं ओमफ्राय नों आफाजों मानसि लोगो जाग्रा जाखोलाय मानो होनोबा आं अमा बसनि सेक्रेटारि नों आफाखौ मा मुहिनि होनानै लाखोब्रा नों मानसिखौ अजा सोलोंग्रा नुथारोलै टबा सारा मुद खाराब कर दिया आंलाय मानो अजा सोलोंनांगौ जाखो नों मानसिया सिखावबो थगायनायावबो एक्सपार्ट नोंखौ फोथायजायालै बुंलाय नों आफाजों मानि थाखाय लोगो जादों माबा मोनसेथ' बुस्थु मोनदों नोङो बेसेबां फैसा होयो आफाया फैसायालाय आखाइनि गिनायावसो आच्छा अब्ला गुबुन मोनसे माबा दंबावो मा दंबावोलै खोन्थालाय मानि थाखाय आफाजों लोगो जादों नोङो खोन्था आंना जेबो थांखि गैया साला सिखाव सिखावसो होनदोंलै आंखौ मोजां जाबाबो सिखाव नाम मोनोलै आंहा फावगालिनि थाखायसो माहाजोन जानो नागिरदों मिन्थियाखै बे स्वाद एमाव राजाया बिफानि सायाव जाग्राया बुरबक गथ'आ